हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बर' हरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै बिदिब्ला भिडिअखौ आङो जागायनोसै कालारा न'नि कालारा इदि ओमफ्राय जाजोबाखै आरो इहाय गुफुर गुफुर दोनदोंना नै बिहाय माबा फोनगोन मा होनो रेड कालार फोनगोन ओमफ्राय नै इहाय गाहायथाराव माने ब्लेक फोनसिगोन आरो ओमफ्राय नै खिनियाव इदिल' होना दोनथ'दों माने कालारा जाजोबथ'वाखै नै दरजायावबो इदिल' होना दरजानिया माने थाखागोन आरो कालारा नै बिनो थाखागोन इनि उनाव बिबाराव इयाव माने बेलेग बेलेग फोनगोन आरो ओमफ्राय इदिल' होना दोनथ'दों नै इथिंबो इदिनो होना दोनथ'दों खिरखिखौ इखो एस बायदिखौ इसोरो माबा फोना गालांदो आरो ओमफ्राय आङो लेथ्रा नुगोन माने एक कालारखौनो फोन होननानै ओमफ्राय खोन्थाबाय नालाय इदिखौनो फोनसिगोन दा ओमफ्राय बिबार दं गाहायाव दरजायावबो इयावबो बेलेग कालार फोनगोन ओमफ्राय न'नि कालारा नै जोंनिया इ वाल ओमफ्राय नै बि वाल सेम ओमफ्राय नै बि वाल ओमफ्राय नै बिथिंनि वाल सेम आरो आङो माने मोननै वाल एखे फोनदों नै जोंनिया दरजायाबो प्लाइबर्डनिसो जाबाय गंसे गेजेरावसो थागोन नालाय बियो गेजेर रुमावसो थागोन नालाय प्लाइबर्डनि होबाय आरो नै दरजायाबो नै न'आ सिलिं होथ'वाखै ओमफ्राय सिलिं होसिगोन आरो नै बेरेबासाबो दङ लाक्किलै नै बेरेबासा लालायदों न'आवनो न' गोदानाव ओमफ्राय थाथ'नोनो मोनाखै जाजोबाखैनो नै माबा हाथाय बायनाय बायदि साल'ल' खालामना दोनदों ओमफ्राय खिरखियावबो नै इखो माने नै इखो गुफुरैनो दोनसिगोन आरो नै रानाखैना कालारा मा होनो कालार गुफुर होबाय आरो इहाय प्राइमारमोन नै इदि प्राइमारमोन ओमफ्राय कालार होना होबाय आरो गुफुरनि रानाखै मोजाङै ओमफ्राय बेहायबो बिखौ मा होनगोन गोमो गोरलै इजों इवालजों सेम ओमफ्राय नै बेजों सेम रिं नै जाजोबथ'वाखै ओमफ्राय आङो दरजाखौ इखो माने लकनि होबाय आरो नै लक गेंबाय मा इसे गोरा जादो माने गोदान ना खुलिथाराखै नै इथिं बायदि गुदुं दाननायानो माबादों आरो ओमफ्राय आङो इ आगराव नांलादों इसे माने बथा एसे माबायै फोनजोबनो हानो ओमफ्राय एसे नांलाबाय आरो नै इखौ आङो इदिनो दोनसिगोन मोजां नुनायनि ओमफ्राय नोंथांमोनाव अबे मोनसे कालारखौ माबादों माने साबसिन नुदों खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नै खिरखियाबो जाथ'वाखै खिरखिया नैहाय गुफुर फोनगोन ओमफ्राय मा होनो नेमखि आगर ना मा होनो मिथिया नेमखि आगर होननानै होनबाय आं जायखिया नेमखि बायदि नालाय ओमफ्राय इहाय गुफुर होसिगोन इहायबो गुफुर होगोन इहायबो गुफुर होगोन ओमफ्राय इदिनो थागोन ओमफ्राय इयो फोनथ'वाखै माने न'आनो दाबो कमप्लिट जाजोबाखै नालाय ओमफ्राय नै सिलिंबो होबावनांगौ सिलिं होगोन नालाय आङो कालारखौ बैहाय गोजौआवहाय फोनोआसै आरो नै जोंनि न'नि कालार माला उन्दुनो मोनगोन नै दरजा दंबावोसो न'आनो कालारानो कालार जाजोबथ'वाखैनो आरो दंबावोसो खावसे नै बानायबावनो लुबावनोनो खावसे दंबावो नै इनिफ्राय आरो नै इनिफ्राय ओइसिम दंबावो इजोंनो बे न'जोंनो सेम जागोन गोलावाबो नै कालारा ओइ न' सिंनिजों ओमफ्राय नै इजों एसे एखेयानो जाबाय आरो आङो एखे होआ सानदोंमोन बोरैबाबा एखेखौनो लाफ्लांबाय बै न' सिंनिया एसे मोस्लेटसिन जाबाय आरो न'आनो गैयालै जोंना नै गोबाय गिजि न'फोरानो गैया गोबाय गिजिसो बायना लाबोदोंमोन आङो खावसे संबाय ओमफ्राय खावसे दंबावो आरो जोंहानाव बेरेबासाया नै इयाबो दंबावो नै नुदोंना नोंथांमोना ना नुवाखैलै नै बायजोआवबो दंबावो नै बायजोआव
मोनसे ओमफ्राय आरो नै जों खेरखिजों नै न' सिङावबो मोनसे मोननै लाखि जोंहा न'आवनो हानफेराखै हाननांगोनसो नै सोरबाफोर हाननो रोङोबा हानना होफैलै मोनजागोनबो नैथिंनिया गिदिरसिन आरो नै न' सिंनिया ओमफ्राय फिसासिन नुदों न'खौनो माला जागोनसो नुबाय आं ओंखारलाबो दाबो नै खिरखि मानि बिदि दानना दोनजोबथ'बाय नै इथायाबो बिदिनो हारां हुरां दंथ'यो नै गाखोग्राखौ आं जानोसै आङो ओंख्रिखौ हायना लानोसै आरो हायना लाखाबाय ओमफ्राय नै बानलु बाथोन लाबाय ओंख्रियाबो गुदुं ओमफ्राय ओंखामाबो गुदुं ना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होनो दाबाव आरो शेयार खालामनानै होनो दाबाव बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय टाटा बाय बाय आं ओंखाम जागासिनो दं ओंखामखौ जाना लाग्रोनोसै आरोना लोगोफोर टाटा